समान गोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनांथार भिडिअ लाना फैदों। बे भिडिअखौ नोंसोरो जोबजासिम नायब्लासो बुजिगोन आरो जोबजासिम नायाब्ला बुजिनाय नङा। आं दिनै सानै मानसिखौ रायनो थांगासिनो दं। बिथांमोनहा ओरैबायदि सोंखारिबाय थायो। दिनै प्रमद बर'खौ सोंखारियो, दिनै दिपेन बर'खौ सोंखारियो। दिपेन बर'आ सोर? दिपेन बर'आ जाहैबाय जोंनि फरायसा आफादनि सासे आफादगिरि। जोंनि बिटिआर हालामनि फरायसा आफादनि, जोंनि बर' जाथिनि फरायसा आफादनि सासे आफादगिरि। बिथांखौ बिसोरो सोंखारिबाय थायो, बुंबाय थायो। बिसोरना जेबो खामानि गैलिया। बिसोरो एकदमबारे खालि बेसोरखौल' सोंखारिबाय थायो। दिनै प्रमद बर'खौल' सोंखारिबाय थायो, दिपेन बर'खौ सोंखारिबाय थायो। बे भिडिअखौ आं नोंथांमोननो एसेबाबो क्लिप्स देखायग्रोनो सानदों। क्लिप्स देखायखांनायनि उनावहाय आं बिसोरखौ ओरैबायदि माने नायनो बाखाथारबाय आङो। एकदम हाथारलां, एकदम बिसोरखौ माने हाथारलां। खालि बिसोरखौल' नुनोसै आङो मबाइलाव। खालि बिसोरखौल' एकदम माने खालि प्रमद बर'खौ रायनाय, खालि नैबे एबसुखौ रायनाय, खालि इउपिपिएलखौ रायनाय। साला जेबो खामानि गैला, थैनोसै मानसिफ्रा, जेबोआनो गैला। अब्ला दासिमबो जुदि बेफोरबायदि बैसोआवबो जुदि बेफोरबायदि बिसोरो दिनै नोङो फरायसा आफाद होनना बुङोबा बे मिथिखायो। अल बड' स्टुडेन्ट इउनियन होनोबा बे बुजिखानांगौ। फरायसा आफादा सोरबा दिपेन बर'आ थांगोन, सोरबा प्रमद बर'आ थांगोन। गोदान जोंनि फरायसा आफादनिफ्राय गोदान मानसि फैगोन। फरायसा आफादा नों थैना थांगोन, नों थैना थांब्लाबो नैबे फरायसा आफादा मालाबाबो जोबनाय नङा। अब्ला बियो मा सानखो, मा बुजिखो? दिनै बर' हारिखौ सोर फाननो थांखो? बर' हारिखौ सोर फाननो नागिरखो दिनै मानो बुंबाय थाखो? दा नोंसोर सरकाराव फैबाय, पावाराव फैबाय, नोंसोर खामानि मावदो, देखायदो नोंसोर मावनानै मा मावनांगौ। मानोथो बखिबाय थानांगौ जाखो? मानो बुंबाय थाखो? एबसुखौ मानो बुंबाय थानांगौ? इउपिपिएलखौ मानो बुंबाय थानांगौ? र' आं नोंसोरनो एसे खोनासंहोनि। नैबे लांसुनिया बोरायखौ, लांसुनियासो बियो। क्रिमिनेल मानसि फेरेंगाथ' बेथ' मानसि गावथार थिननायनिबो रेकर्ड दं बेहा दिनै, बेबो ओंखारबाय। दा गथे बेबायदि मानसिफोर थानाय जायगायाव दिनै खुनु सान्थि जाया। बेबायदि मानसिया सोरखौबा बुनो थिनगोन, सोरनिबा मटर बुफायगोन, सोरनिबा अफिस बुख्रुबगोन, गुन्दा फिसिगोन। दाथ' जों खोनादों फेरेंगा मोना। नुबायना रायजोफोर, नुबाय? नोंसोर नुखाबाय नङा होमब्ला आं क्लिप्स होनायखौ? दसेनो एबसुखौ रायो, दसेनो इउपिपिएलखौ रायो, आरो दसेनो फेरेंगाखौ रायो बियो। होमबा नोङो नायदो, दावरावदेख्रेबनि रावखौ नायदो। फेरेंगायानो जाहैबाय लांसुनियानो। लांसुनिया नोंसो साला, नोंसो लांसुनिया। बर' हारिनि थाखाय नोंसोरसो साला हांगार जानांसिगौ। नोंसोरसो थैग्रोनांसिगौ। फेरेंगाया मा मावाखैलै? फेरेंगाया मा मावाखै? जोंनि जाथिनि थाखायनोथ' मावदोंना फेरेंगाया। जोंनि जाथिनि थाखायनोथ' बिथाङा हाग्रा बंग्रा खारनांदों। दिनै बिसि फिसा गारनानै न'खर गारनानै खारनांदों। फेरेंगाया सोर? जोंनि जाथिनि थाखायनो नांनाय। जोंनि जाथिनि थाखायनो बिथाङा हाग्रा हुंख्रा, जोंनि बर' हारिनि थाखायनो बिथाङा हाग्रा बंग्रा खारनानै थानांदों। दिनै नोङो फेरेंगाखौ बुंदों, फेरेंगाखौ बुंदों नोङो, लाजि गैयै साला। बर' जाथिनि नोंसोरसो एकदमबारे दुनियानि जगयनि थु। नोंसोरो थैथारनोसै, बारा गोबाव गैला। आरो बे अमर सिं लाजि गैयैया माबो लेक्सार मारिबाय थादों बे? मा लेक्सार मारिबाय थादों? बारा लेक्सार दामारिसै, खिन्थु होनखाबाय आङो, बारा लेक्सार दामारिसै। नोंसोरो एसे सोलायदो। सरकारा नोंसिनि फैबाय, मावदो, देखायदो पाब्लिकनि थाखाय मा खालामनांगौ, मा खालामनाङा नोंसोर मावदो। मोजां हाबाफारि मावदो, जाथिखौ लाखिदो नोंसोरो। दिनै नोंसोर बेफोरबायदि नोङो सोरबा एबसुखौ, सोरबा नोङो इउपिपिएलखौ बेफोरबायदि नोंसोरो सावरायबाय दाथासै प्रेस मिडिया होनानै। नोंसोरो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बुंबाय दाथासै, मिथिबाय? नोंसोर बारा गोबाव गैला। नोंसोरो महरफ्रानो नायजाखाथारला। हाबाब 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 हाबाब, मबे मोखांखौ लानानै नोंसोर दासिमबो बे बैसोआव दिनै नोङो सोरबा फेरेंगाखौ रायो, सोरबा प्रमद बर'खौ रायो, सोरबा दिपेन बर'खौ नायो। बिसोर मा जाथिनि थाखाय मावाखै नामा? नोंल' मावदों नामा? लाजि गैयै नोंल' मावदों जाथिनि थाखाय? नोंसोरल' मावदों नामा? अमर सिं नोंसोरल' मावदों नामा? दावरावदेख्रेब नोंसोरल' मावदों जाथिनि थाखाय? बिसोरो मावाखै। प्रमद बर'आ जे 20 बोसोरनिफ्राय आन्दालन खालामबोनाय, नोङो एबसुखौ दैदेनबोनाय मानसि। दिपेन बर'आ सोर जाखो? प्रमद बर'आ सोर जाखो? फेरेंगाया सोर जाखो? रनजित बसुमतारिया सोर जाखो? बेबोथ' जाथिनि थाखायनो दिनै नोङो हाग्रा बंग्रा, बिसि फिसा न'खर गारनानै बिथाङा बेसेबांबा गोबाव नोङो थानांदों। दिनै 5 बोसोर नोङो प्रमद बर' सालायनायखाय, फेरेंगामोन सालायनायखाय दिनै नों मेगन सादों नामा? दिनै नों मेगन सादों? दा नोंनि सरकार फैबाय, नोङो मोजाङै दैदेनलांदो। जाथिखौ मोरै लांनांगौ, मोरै जोंनि जाथिनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ, बेखौ मावदो। बारा लेक्सार दाहोबाय दाजासै।
फरायसा आफादा नों थैनानै थांगोन अब्लाबो थैनाय नङा बुजिबायना अब्लाबो थैनाय नङा फरायसा आफादा थाबाय थागोन फरायसा आफादा जाहैबाय नोङो बियो मोनसे इयुन जेनेरेसनसो बुजिबाय इयुनाव फरायसा आफादा मालाबाबो जोबनो थांनाय नङा नों थैना थांग्रोगोन अब्ला लाजि गैयैफोर नोंसोर लाजिनांसिगौ जाथिनि हांगारा नोंसोरसो जाथिनि हांगारा नोंसोरसो बर' जाथिखौ फानग्राया नोंसोरसो दावराव देख्रेब नोंसोरसो अमर सिं बर' जाथिखौ फानग्राया साला इस्टि होनोनो इस्टि होग्रानो बिसोरो सय जाति जनगोष्ठीनि इस्टि होग्रानो लाजि गैयैफ्रा दिनै मानो बेफोरबायदि लेक्सार होबाय थादों बिसोरलाय सरकाराव फैबाय मावदो पाब्लिकनि थाखाय मावदो भट बिहैदो बैहाय गफुर बिश्वनाथ सनेतपुराव भट बिहैदो 81टा गामि सोना होबाय प्रमद बर'आ बिटिआर एकर्डजों भट बिहैदो लाजि गैयैफोर नोंसोरनो नाङानो बे बिटिसिखौनो लानानै सिमां नुबाय थायो नोंसोरो बिटिसिखौनो लानानै सिमां नुबाय थायो बर' आन्दलना मारै खालामामोन बर' आन्दलना माखौ लानानै खालामामोन माखौ लानानै खालामदों बर' आन्दलनालाय दिनै नोङो सदियानिफ्राय संकस दैनिफ्राय नोङो दिनै गफुर बिश्वनाथ सनेतपुर लासै लासै हाबगासिनो दं लाजि गैयैफोर नोंसोरसो जाथि फानग्राया नोंसोरसो फरायसा आफादखौ नोंसोर बेफोरबायदि दाबुंबाय था मिथिबाय नोंसिना बारा सम गैलिया नोंसिनि बैसोआ थांथारनोसै नोंसोर हाखर सिङाव अब्ला नोंसोर माखौथो दुगा देखायबाय थायो नोंसोरलाय बे बैसोखौ लानानै लाजि गैयैफोर बै समाव सरकार दाग्रोमोना नोंसोर मा बुंदोंमोन 6 शिड्युल पावारखौ फानजोब्बायनो पावार फांसनखौ फानजोब्बायनो 4 ग्रेड थार्ड ग्रेड गासैबो साख्रिखौ फानजोब्बायनो लाजि गैयैफोर दिनै मानो होखो 4 ग्रेड थार्ड ग्रेड साख्रिखौ दिनै मानो रोखा होजोबखो मोनफा नोंसोरो बर' हारिखौ फानगासिनो दं नोंसोरसो फानगासिनो खिन्थु सोरबा प्रमद बर'आ फानाखै सोरबा दिपेन बर'आ फानाखै सरकार दाग्रोमोना नोंसोर होनदों जे बिटिसिनि पावार फांसनखौ नोंसोर गासिबो फाननानै जाजोब्बाय महाय फानखो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौ फाननानै जादोंनो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड नोङो होनो हानाय पावारखौ फाननानै जादोंनो दिनै मानो होखो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ दिनै मानो होखो मबेजों होखो बिलाय फानना जाग्राया नोंसोरसो लाजि गैयैफोर नोंसोरसो लाजिनांगौ प्रमद बर'आ फानना जायाखै दिपेन बर'आ फानना जायाखै फरायसा आफादा मालाबा फाननाय जायाखै फरायसा आफादा मालाबाबो फाननानैबो जानाय नङा फरायसा आफादा फरायसाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन जाथिनि थाखाय खामानि मावगोन जोंनि इयुन जोलैनि थाखाय खामानि मावलांगोन बे रोखा मिथिबाय सोरबा फेरेंगाया सोरबा गावनि न'खरनि थाखाय थाहैयाखै हाग्रा बंग्रा गावनि न'खरनि थाखाय हाग्रा बंग्रा थाहैयाखै दिनै नोङो बिसिबांबा बोसोर बिथांमोनहा न'खर गारनानै बिसि फिसा गारनानै हाग्रा बंग्रा थांनानै थाहैदों ओरैनो हाथियार दैयाखै जाथिनि थाखायसो दैदों लांसुनिया नोंसोरसो फोथाय खेबस'आ नोंसोरसो बर' जाथिखौ फाननानै जाग्राया नोंसोरसो दावराव देख्रेब लाजि गैयैफोर नोंसोरसो अमर सिं गैला मोखांफ्रा गैला रानजोब्बाय खानायफ्रा गुजोब्बाय आरो गुबावसै आरो सासे सिंह दंबावो हाथाया गजोबखाबाय खावसे हाथाया खावसे गजोबखाबाय आरो गुबावनोसै 5 बोसोर थांबानो नै हाथाया गजोबखाबाय अलरेडि हाथाया सिंह बोरायनिया बेसेबां बुंबावनो दिनै नोङो बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 बिनायखौ बड'लेण्डखौ नाङा होनग्राया सोर बड'लेण्डखौ नाङा होनग्राया सोर हाग्रामा महिलारियानो ना बड'लेण्डखौ नाङा होनना बै समनिफ्राय हेंथा होबाय थायोमोन फरायसा आफादा इसिबां आन्दलन खालामो इसिबां बिथाङा बड'लेण्डखौ नाङा होनना बुङोमोन बै समावनो मोनखाङोमोन बड'लेण्डखौ बै समावनो मोनोमोन बै समावनो जुदि हाग्रामाया बुङोमोनब्ला बड'लेण्डखौ ओरैनो मोनोमोन बड'लेण्डखौ जों मोनोमोन दिनै बड'लेण्ड बिनायाव डिभाइड आसाम 50-50 बिनायाव बिथांमोनहा हाग्रामा महिलारिमोनहा बड'लेण्डखौ नाङा होनग्रासोमोन दिनै गैला हाथाया गलांगासिनो दं सिंह बोराया गब्रायनोसै सिंह बोराया गैला नैबे हाग्रामा थांनाय लोगो लोगो बिपिबा सेथोब